लोगोफोर दिनै जोबोद दुखुनांथाव रादाब नोंथांमोननो होनो नागिरदों आङो बिराद मोनसे स्पष्ट बाथ्रा आरो जों सैथो बाथ्राखौनो होननांगोन मानोना नोंगौ नोंथांमोना मिथिगौ जे बाथ्राया लेखायाव लिरनाय बे बाथ्राया जिबनावबो मालाबाबो फेक जानो हाया नंखाय जानो हाया आरो दा नोंथांमोननि गेजेराव दिनै बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरनि सायावहाय गोनां बाथ्रा लानानै फैदों आं बिराद दुखु मोनदों खोनानाय लोगो लोगो थारैनो जाथाया मारै जामारदों आरो जोंना दैदेनगिरिफ्रा बेखौ मानो लाखोमादों मा लाखोमानानै मा राजखान्थि गेलेनो नागिरदों बिराद मोनसे गोमो गोथो जादों जुदि जोंनि गेजेराव बिटिआरनि दफाफ्रा जुदि मोनफ्रोमबो मावफुंजायाबा बै लेखाया सोरनाव दङ गैया नोंथांमोना निश्चय मिथिबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फुरा डिटेल रायलायगोन बिटिआर दफानि एनडिएफबि फोरनि एक्स ग्रेसियानि सोमोन्दै आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव रायलायगोन दा बे रायलायनायनि सिगां आङो भिडिअखौ ससे होग्रोगोन खिन्थु आं दिनै लं रायलायगोन गोबाव जानो हागौ भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ ससे नायना लागोन अथरिटि अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायैनि खोथाखौनो माइन्ड सोलिदों जोंहा दा कास्टमार फरायना होजोबगोन बेहा टकस' दं फरायना होजोबबानो जाबाय बेयाव मा आं सर्टखौ बुंदों दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय इउपिपिएल सरकारा बेखौ मिथिना मिथिया मिथियोबा माने मिथियो बियो नै माबायावनो बे 2024 आवनो जादोंमोन नालाय माबायाव जानुवारिनि 3 तारिख माइन्डसआथ' ओंखारजोबबायना मिथियोब्ला बिथांमोना मानि थाखाय मारै बुंनो हानो बेखौलाय बुंदोंबानोथ' गैलाना राजनिखान जोब्बाय बिटिआर एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइन्डसआव लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय आंथ' गोबां लिडारफोर दं आइएस अफिसार एसएस अफिसारफोरजों रायलायबाय बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय बेनो फाइनाल कुनु ड्राफ्ट नङा बे फाइनाल माइनुटसो बियो रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा बुंगोन बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया नोंसा फिट गैया तेजपुरनि इउनिभारसिटियाव थां ओइ माबायाव थां इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना हाया होननानै बुंखाजोब्बाय नङा होमबा मा दंबावो आरो नै आरो बेयाव एनडिएफबिखौ सख'नांगौ रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिएफबिखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन लन माने मा होफिननांगौ नै दा लास्टआवनो दंखायो नै लास्टआव लिरना दं मिथिबाय बेयाव लिरनाय दङ दा कास्टमा बेखौ टक्सआव होजोबगोन नै लन स्किल एगेन्स्ट फिक्सड डिप'जिट मिथिबाय लनसो एनडिएफबिफोरनो दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ नुवाखै होमबा बेयावनो लिरनाय दङ नै बेयावनो होखाबाय अबानाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो बेलाय माथो बेयावथ' गैयाना रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव एनडिएफबिनि बिन्दु मोनसे बेयाव गैया लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 तारिख एनडिएफबिखौ सख'नो थाखाय मोनसे रिक्वेस्ट NIA कर्टआव हरनाय जागोन लेटार हरनाय जागोन मोनसे रिक्वेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 तारिख जुननि 2023 मायथाइनि बिदो प्रमद बर'नियाव बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया NIA आव लिरना हरनाय लेखाखौ बिदो नोंसोर बिदो नङा होमबा नुबाय नङा होमबा लोगोफोर बिक्रम आदाया दिनै फोरमान बिलाइखौ आखायाव लानानै बिथाङा दिनै बाथ्रा बुंगासिनो दं बिथाङा दिनै आन्दादुन मेगन मेसेमानि बाथ्रा बुङाखै रायजोफोर दिनै बिक्रम आदाया मोनसे समनिफ्रायनो बिथाङा आरटिआइ होयै बिथाङा गोबां बुस्थुखौ बख' खामानि मावगासिनो दङ आरटिआइ होदों आरो आरटिआइनि गेजेरजों मोननाय रिपर्टखौ रायजो राजाफोरनि गेजेराव लायै बिथाङा बेरायगासिनो दङ आरो बेखौनो लानानै गोबां माखासे मानसिफ्रा दिनै बुंदों बिथाङा राजखान्थिनि थाखाय मावदों गावनि लाबनि थाखाय मावदों गावनि बेक्तिगत सान्थिनि थाखाय मावदों होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों बे गावबागाव गोरबोनि बिखायाव सायाव सोनारगोन नङा होमबा लोगोफोर नंगौ आरो नङैया दा दाखालि समावबो फेसबुकाव मोनसे बाथ्रा जादोंमोन बेखौ सोरबा शेयार खालामदोंमोन बेंकनिफ्राय मेसेज फैनाय जे एनडिएफबि एक्स एनडिएफबिनि लन दा बिनि लननि थाखाय मेसेज फैदों होननाय ओमफ्राय बेखौ सुख'नो हायाबा इलिगेलि एक्सन लानाय जागोन बिदि लिरनाय दंमोन आरोखि बेखौ आं फेसबुकाव शेयार खालामनाय नुदोंमोन दा दिनै बेवहाय बिथाङा बुंनाय बायदिब्ला एनडिएफबिफोरनि थाखाय एक्स ग्रेसिया हिसाबै लन होदोंमोन दा बे लननि सोदोबाथ' नोंथांमोना मोनथिखागौ नंगौ बाथ्राया सैथोआनो नोङो लन लायोबा सुख'नांगौ जानानै फैयो बे आरोना सुदे आसलै नोंखौ सुख'नांगौ जानानै फैयो बे बाथ्रा मोनसे दा थारैनो जुदि एनडिएफबि बिथांमोना जुदि बे बाथ्रा होनाया जुदि जेनुइनब्ला दा एनडिएफबि बिथांमोना ब्रादारनाव बबेनिफ्राय होगोन जाय बिथांमोना एक्स ग्रेसिया मोनदों बिथांमोना जुदि लन हिसाबैखौ होफिननांगौब्ला बिथांमोना बोरै सुख'गोन दा बिथांमोनाथ' बै रांखौ लानानै गोबां माखासे खामानियाव बाहायबाय सोरनिबा आखायाव राङा दा थाइसेबो गैला
अबा बुंदों नोंथांमोनानो बेजों लोगोसेनो दिनै दफानि बाथा बिटिआरनि माखासे दफा सक्ति दफाफ्रा दिनै मावफुंजाला होननानै इउनियन मिनिस्टारनिफ्राय बे बुस्थुखौ स्पष्ट खालामनानै होबाय होननानै बिथाङा दिनै लेखा बिलाइ लानानै दिनै फोरमायगासिनो दं रायजोफोर बिथाङा नंखायखौ बुंगोन ना बिक्रम आदाया नंखाय बाथ्राखौ बुंदों ना अबा बै लेखायाव लानाया मा बुस्थुमोन अन्नानै जुदि बे लेखायाव लानाय बुस्थुखौ सोरनियावबा दङबा आंनियाव हर आंनि वाट्सएप नाम्बाराव हर आंबो फरायनो आं नायनो लुगैदों जुदि आंबो माबोरैबा मोजाङै बुंफुना होनो हायो बेखौ आं माबोरैबा बुंनो हायो नोंथांमोननि गेजेराव आंनो हर अन्नानै आङो आंनि वाट्सएप नाम्बारखौ होनोसै 8876698951 आङो स्क्रिनाव होनाय नंला आं बुंनानै होबाय आरो आं डिसक्रिपसनावबो होगोन आंनि नाम्बारखौहाय फिन बुंबावदों 8876698951 बे आंनि नाम्बार बे आं वाट्सएप दंखायो बाहाय वाट्सएपआव हर आं नायनो पिडिएफ खालामना हर आरो बाहाय जुदि लानो रोङाखैबा डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होना होगोन आं आंनिखौ बाहाय नोंथांमोना हरबानो जाबाय आरो आंबो नायनो लुगैदों आंबो फरायनानै नायनो बाथ्राया बेसेबां सैथो नङा होमबा बिक्रम आदा बुंनाया बेसेबां जेनुइन बे थांबाय लोगोसेनो एक्स एनडिएफबि ब्रादारमोननि बाथ्रा जाय बिदा गेदेरमोनहा आरो रन्जन दैमारि सारमोनहा जेरै जोबथि साराव दङ बिथांमोनखौ बख'नायनि बाथ्रा बेवहाय मोनसे आदा बिक्रमा मोनसे बाथ्रा बुंदों जे नोंथांमोनहा दिनै मिडियाफोरखौ खावलायदों बा सोरखौबा खावलायदों जे नोंथांमोना दा प्रमद बर'नाव बिदो बिथांमोनहा NIA सिम लिरहरनाय जेनाखि लेटार जे एनडिएफबि ब्रादारमोनखौ बख'नांगौनि बाथ्रा जायफोर हाइनियास आरो नन हाइनियासजों भुगिनांनानै थानाय बिथांमोनखौ बख'नांगौनि बाथ्रा बेफोरनो लेरहरना लेरहरजाया बेखौ बिदो होनना बुंदों बेबो बाथ्रा सैथो नंखायबो नङा होमबा बिथांमोना जुदि लेरहरमारदोंबा स्पष्ट दिनै प्रेस मिटआवबो होनो हायो मिडियानि आखायाव होनानै होनो हायो अब्लानो बयबो रायजोफ्रा मोनजोबगोन आरो थारैनो जुदि प्रमद बर'आ बे आयदानि सायाव खामानि मावमारदोंब्ला जों बेनि सायावहाय मिथिनो हागोन आरोखि बिथांमोना माने रिकुवेस्ट खालामहोगोन NIA-खौहाय बे बाथ्राखौ बुंदों अब्ला दिनै नोंथांमोनानो बुंनो जाना बिक्रम आदाया गमा थारैनो सैथो बाथ्राखौ बुंमारदों ना नंखाय बाथ्राखौ बुंदों बिक्रम आदानि बुंनायफ्रा थार बाथ्रा मा ना नंखाय बाथ्रा नोंथांमोना जाज खालामदो बे आंनि बुंनायनि बाथ्रा नङा आं बिक्रम आदाया दिनै बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामगासिनो दङ आदा बिक्रमा दिनै आखायाव दिनै गांला पेपार लायै लायै नोंथांमोननि गेजेराव बरनाय बुंगासिनो दं दिनैल' बाथ्रा नङा गोलाव समनिफ्रायनो आरो बिथाङा बुंदों जुदि आं नंखायै जुदि आंना दिनै बुङोब्ला आंखौ दाहालागै गोबां केस होनानै जेलाव सोसिगौ होननानै बिथाङा बे बाथ्राखौ स्पष्ट बुंदों बाथ्राया सैथोबो बिथाङा दिनै जेनेबा प्रुफ along with proof नङा होमबा प्रुफखौ लोगोसे लायै लायै बिथाङा दिनै बरायनानै होगासिनो दङ दा बेनिखाय बे आयदाफोरनि सायाव जेनेबा जोंनि जायनाखि रुलिं गभर्नमेन्ट बा UPPL गभर्नमेन्ट बिथांमोनखौ आं खावलायगोन जुदि बे जाथाया जुदि बेसेबांबा आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव बुंनांगौ माहारि आफादा बिनि सायाव बुंनांगौ क्लियार खालामनानै होनांगौ आं दि नंखायखौ बुंदों ना नङैखौ बुंदों बे बाथ्राया बेसेबां थारनि मा गोबां बाथ्रा आरो गोबां बाथ्रा दं हारिनि गेजेरावहाय दिनै नोंथांमोना खिन्थु बुजिनांगौ आं बेखायनो बुंदों जे गोबां मानसिफ्रा कमेन्टआव बुंहरदों जायफोर जेब्लानाखि आं मोननैबो पार्टिनि भिडिअ बानायनानै आङो BPFनि आरो UPPLनि बावहाय बुंदों मानसिफ्रा आदा सोरनो भर होनो होननानै भिडिअनि कमेन्टआव गोबां सोंहरनाय दङ आं सोरनो भर होनो होननानै नों सोरनो भर होगोन होननानै आंनो बिराद सोंहरो आंथ' रावखौबो बुंनो हाया लोगोफोर नोंथांमोना BPFनो होयो ना UPPLनो होयो नोंथांमोना भटखौ नोंनि गोसो बायदि सायख'नानै हो आंबो सोरबा सासेनोथ' होगोनथ' दा बे आरोना खिन्थु जेब्लानाखि आंबो दा बुंनो हाया आङो जेब्लानाखि सप्ता खनसेनि सिगांसो आं मिथिगोन आरो आंबो डिसाइड खालामगोन कि आं सोरनो भट होनो दा एसे जों नागरिक हिसाबै जों भट होखानांगौखा नङा होमबा स' बे हिसाबै जों भटखौ होगोन आरो दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आदा बिक्रम बुंनायनि बाथ्राखौ आं फोरमायनानै होदों मानोना बिथाङा जे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव मिडियानि गेजेरजों बुंनानै होबाय दिनैल' बाथ्रा नङा आदा बिक्रमा गोबां समनिफ्राय गोबां बाथ्रा बुंबोगासिनो दङ दा बेनिखाय बिथाङा दिनै रायजोफोरनि गेजेराव प्रुफ लायै लायै बिथाङा दिनै खामानि मावगासिनो दङ दा जुदि गमा जुदि बे गासैबो बाथ्राया जुदि सोराङाव पिक्साराव फैयोबा बिराद गिदिर बाथ्रा जागोन आरो बेनिखायनो आं बुंदों कि बे जुदि लेखाखौ सोरनावबा दङब्ला अन्नानै आंनो PDF खालामनानै हरदो आं डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होबाय आरो आं दहायबो बुंना होखाबाय सिगाङावहाय आंनो PDF खालामना हर आं फरायनानै नायनि बेवहाय मा लिरनाय दङ आरो कास्टम आदाया लाइभ टक श'आव फैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों दा बेबायदि बाथ्रा लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायबाय बिराद दुखुनांथाव जागोन बेफोरबायदिबा एकदमबारे लासिं सिं जागोन
बिराद अयनाय जागोन ओंखायनो थारैनो मा जामारदों बेखौ जों दैदेनगिरि सारमोनासो मिथिसिगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव दैदेनगिरिनि आंखाल नङा बुहुत दैदेनगिरि दं बुहुत गोरों गोरा दं बुहुत गोरों दङ ना दिनै थारिखआव बर'नि गेजेराव सोरबा इंलिस फरायनो रोङि मानसि दंबावो ना दिनैनि थारिखआव हिन्दी फरायनो रोङि मानसि दंबावो ना एसामिस फरायनो रोङि मानसि दंबावो नङा होमबा गासिबो रोंजोबगौ अब्ला बेखौ फराय बुजिनो हानाय दिनैनि थारिखआव मानसि दङ आरो बे समाव जुदि जों थगायजानांगौब्ला नोंथांमोनानो बिनि एन्सारखौ होदो थेंक इउ